खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावखानाय लेखायै क'क्राझार बङाइगाव आरो चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव गोबां बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा हानायखौ नुनो मोननाय जादों गोबां बारहुंखा बारनायजों क'क्राझार जिल्लानि जिल्ला आबाद बिफाननि मावख'नि मोखाङावनो फांसे गेदेर दंफाङा बायसिनदों गंसे गारिनि सायावनो गेदेर दंफाङा बायसिनदों जायजों गारिया खहा जादों अपूर्व राय मुंनि गारिनि सायावनो दंफाङा बायसिनदों जायजों गारिया खहा जादों बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि माखासे जायगाफ्रावबो गय दंफां आरो बायदि बायदि दंफां लाइफांफोरा बायनायखौ नुनो मोननाय जादों बङाइगावआवबो बोथोरा खोमसिनि महर लादों खोमसिजों साग्लोबजोबनायाव गारि मटरखौ लाइट होनानै सालायनो गोनां जादों बेनि अनगायैबो गोबां बार बारनायखौ नुनो मोननाय जादों जम्मु एन्ड काश्मीरनि पहलगामाव गाग्लोबनाय जाथाय जानायनि उदखारिनि सोमोन्दै सोरबाफोर खौरां होनो हायोबा 20 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावबाय अनन्तनाग पुलिसा उदखारिखौ हमनो हायोब्ला अदेबानि उदखारिनि सोमोन्दै खौरां हरनानै हमनायाव जुदि मदद होनो हायोब्ला 20 लाख रां होनो थाखाय फोसावबाय बेनि थाखाय उदखारिफोरनि फट' आरो स्केट्सखौबो फोसावनानै होखाबाय अनन्तनाग पुलिसा फोरमायथिनो गोनांदि जम्मु एन्ड काश्मीरनि पहलगामाव लास्कार इटाइबा उदखारि हान्जानि गाग्लोबनायाव सा 26 दावबायारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सा 17आ जोखोम जानो गोनां जादोंमोन जाथायनि मादाव मोनसे लेफ्टेनेन्ट विने नारवाल 26 बोसोर बैसोनि सासे इन्डियान नेभि अफिसार बिथाङाबो काश्मीराव हानिमुननि थाखाय दंहैयोमोन स्ट्रीट फुड जाबाय थानाय समावनो उदखारिया गावथारफैदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों हानिमुननि उनाव 1 मेयाव जोनोम सान फालिनायनिबो थांखि दंमोन हानिमुनाव बिथांमोनहा समायना मिथिंगाजों लोगोसे रिल्स भिडिअबो बानायदोंमोन आरो बे भिडिअखौ ससियेल मिडियाआवबो एंगारदोंमोन नाथाय दुखुनांथाव उदखारिनि गाग्लोबनायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जाबाय बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों दा दुथां साथामखौ सिनायनो हानाय जाबाय आसिफ फुजी सुलेमान शाह आबु तालहा जायनि फट' आरो स्केट्सखौबो फोसावनानै होबाय आरो दुथांफोरनि सोमोन्दै खौरां हरनानै दुथांफोरखौ हमनायाव मदद होयोब्ला 20 लाख रां होनो थाखायबो फोसावबाय अनन्तनाग पुलिसा मटर साइकेलनि जाब्रबथायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा गंनै मटर साइकेलनि गेजेराव सौख्रांलायनायाव सासे सेंग्राया जिउ खोमानो गोनां जादों सनितपुरनि भालुकफुङाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय आसाम अरुणाचल सीमानि भालुकफुं सीमानि 2 माइलाव जादों बे जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों खोमथा बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया साननैनि हाबाफारिजों बिटिसिआव रां बावजा जथुम्माया जागायबाय गासै 843 कौटि रां थिसननाय जाबाय नेशनेल इन्डेक्सखौ नायनानै माबोरै सुबुंथिखौ जौगाहोनो हायो सोलोंथायाव माबोरैहाय जौगानाय लाबोनो हायो आरो बिटिसिनि जेंनाफोरखौ बिथा खालामनानै बे बाजेटखौ थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा आसा खालामो बे बाजेटनि गेजेरजों बिटिसिनि जेंनाया सुस्रांजागोन होननानै बुंथियो बिथाङा ओजोंहाय 843 कौटि रां थिसननायखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय बाजेटआ बांगोन होननानै मिजिं दंमोन नाथाय मिजिंथिनाय बायदि जायाखै माखासे बिफानाव 0.00 बाजेट होदों माखासे बिफानाव 1000 रांल' होदों खालि खर' लाखिनो थाखायल' बे बाजेटखौ होदों होननानै फोरमायथिदों थांनाय 2021-22आव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव 17 मेन्टेनेन्सनि थाखाय 3 कौटि होनाय जादोंमोन आरो 19 मेन्टेनेन्सनि थाखाय 1.98 होनाय जादोंमोन नाथाय थांनाय बोसोराव खालि 1 लाखल' होदों आरो बे बोसोराव 95,000 रांल' होदों थिग बेबादिनो पाब्लिसिटि डिपार्टमेन्टआव थांनाय 2021-22आव 1.79 लाख रां होनाय जादोंमोन बेनि उनाव 2022-23आव 1.77 लाख रां होनाय जादों 2023-24आव 1.77 लाख 2024-25आव खम जानानै खालि 11,000 रांल' होनाय जादों आरो दा 2025-26आव 95,000 रांल' होनाय जादों बेबायदिनो रांफोरा खम जाबोबाय थादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे बाजेटआ मोजां नङा होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय खालि 17 कौटि रांल' होदों नाथाय बेखिनि रांजों माबोरैहाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन होननानै सोंथि खालामो आरो गंजि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायावबो खालि 70 कौटि रांल' होदों होननानै फोरमायथिदों बेफोरनि दाया बिटिसिनिनो बिटिसिआ आसाम सोरखारनिफ्राय रांखौ दाबि खालामनानै लाबोनो
हायाखै होननानै अजद होयो BPF दोलोनिफ्राय। हादराव मोनफानि उनाव मोनफा गेदेर बांग्रिं मावदों। तुर्कीयाव 6.2 मेगनिट्युडनि गेदेर बांग्रिं मावदों। तुर्कीनि इस्तानबुलाव 6.2 मेगनिट्युडनि गेदेर बांग्रिं मावदों। बांग्रिं मावनायजों गोबां गेदेर बिल्डिंफ्रानो मावग्लुंदों। गासै 150नि बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों, नाथाय थैनायनि दासिमबो जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। बांग्रिं मावनायनि जाहोनाव सुबुंफ्रा जिउ रैखा खालामनो थाखाय गोजौ जायगानिफ्रायबो बाज्रुमदों, जायजों गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। तुर्कीयाव 6.2 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायनि अनगायैबो गले-गले बांग्रिं फैबाय थादों। हरनि समावबो बांग्रिं फैबाय थादों। बेनिखायनो सुबुंफोरा गिनानै न'नि सिङाव थायाखै। लामा सामायाव गथ' गथायखौ लानानै हर बारहोनो गोनां जादों। थांनाय 2023 मायथाइयाव खेबनै गेदेर बांग्रिं फैनायजों 55,000नि बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेखौ लानानैनो सुबुंफोरनि गोसोआव दासिमबो गिनाय दं, जायनि जाहोनाव सुबुंफोरा लामा सामायाव थानानै हरखौ बारहोनो गोनां जादों। पाकिस्ताननि सायाव जायखिजाया समाव भारतआ गाग्लोबनो हागौ। जम्मु एन्ड काश्मीरनि पहलगामाव उदखारिनि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो भारतआव गोजौ थाखोनि मिटिं जिरायदों। जायखिजाया समाव पाकिस्तानाव गाग्लोबनो हागौ भारतआ। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जायाबो गोख्रों जादों। जायगा जायगा रैखाथि हान्जानि अपारेशन खालामनायाव दासिम 2 उदखारिखौ गावथारनो हादों। बारामुल्लानि उरियाव 2 उदखारिखौ गावथारनो हादों इन्डियान आर्मिया। इन्डियान आर्मि आरो उदखारि हान्जानि गेजेराव गोलाव सम गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो 2 उदखारिखौ गावथारनो हादों। 2निफ्राय 3 उदखारिफोरा बारामुल्लानि उरियाव हाबफैनो नाजादोंमोन। बेयावनो रैखाथि हान्जाया उदखारिनि सायाव गाग्लोबदों, जेराव 2खौ गावथारनो हादों। बेनि अनगायैबो इन्टेलिजेन्सनि रिपर्टनि बादिब्ला मोनब्रै उदखारिनि केम्पखौ सिनायनो हानाय जादों। लाइन अफ कन्ट्रलनि साखाथियाव थानाय पाकिस्तानाव, जेराव 130 उदखारिफोर दङ, जायनि मादाव 115आनो पाकिस्तानी होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि उदखारिफोरनि गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय 26 सुबुंफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। गासैबो गावथारजानाय सुबुंफोरानो हौवाफोर। बिथांमोननि मुङा फारियै सुशील नटेल, बिथाङा इन्दरनि थागिबि; साइद आदिल हुसैन शाह, बिथाङा पहलगामनिनो थागिबि; हेमन्त सुभाष जोशी, बिथाङा तामिलनाडुनि थागिबि; विनय नारवाल, बिथाङा हारियानानि थागिबि; अतुल श्रीकांत मणि, बिथाङा महाराष्ट्रनि थागिबि; नीरज उधावानी, बिथाङा उत्तराखंडनि थागिबि। बेबायदिनो गासै 26 हौवाफोरखौ गावथारलांदों। बेनि मादाव सा-सानजा भारतनि सासे दङ, बिथाङा जिर' अरुणाचल प्रदेशनि, मुङा तागे हालें। बिथांमोन गासै 26आ उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा टिभि मोननो हागोन। मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा। नोंथाङा जुदि मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, 2 हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो, मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486635721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।